অবকারণ হাও বাসা লাইতে তৈ চা লাইতে তৈ চিনি বড় বিভিন্ন রকম পলিটিক্যাল পার্টি জানি যা মুসলমানি জরাতে খাইলাই দङ মুসলमाननि बिसिङाव बाक्सा बर' रक कायसानो ताइ कायसा हामिया सालायै पलिटिकेल बर' जानि जा कुसुखौ काना बागै बर'नि सामुं चालुमाबाय चिनि तिप्रा दफानि बिसिङाव अनेक हामियाङै दङ 70टा बছर तिप्रा सारकनो बुलाय तगलाय खालायरिमांनो जों आसुक जरा तिप्रा हावो चिनि दफा फियकजोंना बागै बुलाय तगलाय खेमां फाइक्या खायफानो चिनि दफानि बिसिङाव मुंसा साक्सेस जोंया जों क्लोरक्सि दिनै जों बिखुब रेलि संसामानि हिंगांखाय चिनि 17 बेकवार्ड जला केन्द्रनि एमडिसि गणेश देबबर्मानि साखाव ब नांगिया सगियानि ताइ प्रमाण सारा हाय जे चातै बिनि खाकातै गणेश देबबर्मान साखाव जे हामिया दुसारब सिलमानि आबनो मा रसा नायहनै जों दिनै बिखुब रेलि जों नंखलाय जाखा थांनाय 20 तारिखआव बेलबारि ब्लकआव आसमसा एमएलए धीरेन्द्र देबबर्मा आईपीएफ तिनि आदं बनो तप्रबमानि बिसयनतियै गणेश देबबर्मा से आरनिया त्रितर चालुगै एमएलए न ब हानां पिनांखे बय तगै गारि सबाय रहर काहनै एमडीसी गणेश देबबर्मानि साखाव ब हामिया सामानि बाय जों आबनो जों रसना नांनाय हनै प्रकाश देबबर्मानि थानिव कयमुं याफारो रागदामाले खाया ताकु प्रकाश ननो जों कयमुंसो याफारो नि अ नांगिया सगियानि कक सामानि बाय आबसिनि दफारं थानिव सन्त्रास सृष्टिनाय अशान्ति सृष्टिनाय आबनि बागै ननो आबहाय कक सामियारक सामानो रसा दिहनैसो जों गयजावो बिया जों ताइबो मैतुमानो इलेक्शननि सिगां बिचन्द्र बिक्रम मलसम एडिसि विलेज सुक्रामपाराव ताकु खरकसा बेलाय बिग्रा ब सामुं तांनानि नायतुमा सामुं माया ब सालो फातिंनै माइ अक मुगैसि मा जाया बिनि आनक हामहुया तंजामानि वसे प्रकाश देबबर्मानि बदल कमन्दु आईपीएफ तिरक थाङै नक सकजाबो रेखा नकनि बर' रक नक सबसे रिजांमो बेलाय के बका खामका आबन बागै बंनि तंनायनि नक्रै सा संगै जानायनि तोक्रै बंनि कानानि रिक्रै बेलाय खायरक सुंसा ए आबरक बरकनि चायानो निनि चायानो हकले नों आबनो गसिया हुनुगिया निनि जे आबागे सामुं तांमानि न नरनो केसबो खलाया नरनो जों मुंसाबा हामिया साया आबसे दाबो साधारण बेलबारि ब्लक किसिसे गथनानो तैले गणेश देबबर्मानि साखाव आसे हामिया गोबांमा देबाक दुसार फिनजावै बनो ताबो सारा त्रिपुरा राज्योआव लुकरंनि बोसकांगो गणेश देबबर्मानो जे मोखां सका आबनो जों बेलायखे खाहामियांखा जों आबोनि बागै ननो तारातारि न खानानि बिसिङाव न नि कक सामानि न Bola.